SmainaoBasumatari गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 10 जुलाइ दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों सेथि रादाबाव दङ दिनै आसाम आयेन आफादनि बाजेट जथुमानि 5थि सान दिनै बोसोरारि रां बावजाखौ आसाम आयेन आफादाव फोसावनाय जागोन रांखान्थि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा फुंनि 11 रिंगायाव बाजेटखौ गथायगोन। थांनाय मंगलबार सानाव मन्थ्रि अशोक सिंघाल बिथाङा मुंख्लं रतन कछारी लामानि मुंखौ बोखारना श्याम प्रसाद मुखार्जी लामा मुङै बेखेवनानै होदोंमोन जेराव मुंख्लं रतन कछारी लामानि मुंखौ बोखारना श्याम प्रसाद मुखार्जी लामा मुं दोननायखौ सोंखारिदों एबसुआ। देग्लायनि जानो गोनां दुरान्ड कापआव बडलेण्ड FC जों नुनो मोनगोन हरिचरन नार्जारी बिथांनि फुटबलनि जादुखौ। बडलेण्डनि फिसा आसामनि जोलुरनि हाथरखि मुंदांखा हरिचरन नार्जारी बिथाङा 135थि दुरान्ड काप 2026 मायथाइनि थाखाय बडलेण्ड FC जों गेलेनो थि जाबाय होनना खौरां मोननाय जादों। सोलिफु दाननि 12 जुलाइ एबा रबिबार सानखालि तामुलपुर जिल्लानि गरेस्वरनि बिष्णुराभा नबलाङाव दुलाराय बाथौ गौथुम आरो अल बाथौ कअर्डिनेशन कमिटिनि बानजायनायाव मोनसे जर'खा सावरायमेल लानाय जादों जेराव बाथौजों लिरनाय आरो फैबाय थानाय भारत सोरखारनि सुबुं सानखोनि सायाव गोथौयै सावरायगोन। 12 जुलाइ खालाराव फैबाय थानाय भारत सोरखारनि सुबुं सानखोआव बाथौजों लिरनाय आरो बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ सिनायथिनाय थांखिजों गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि थानसालियाव मोनसे जर'खा सावरायमेल लानाय जादों। BTC-आव नंखाय फोरोंगिरिनि थिसनथाइ लानायनि सोराङाव फैदों। चिरांनि काजलगावआव ओंखारदों नंखाय फोरोंगिरि। बापन सोरखारा चिराङाव नंखाय फोरोंगिरि थिसनथाइ लानायनि अजद। फिन आरोबाव मुगैथाव जाथाय सोमजिदों आसामनि श्रीभूमि जिल्लायाव। आसामनि श्रीभूमि जिल्लायाव 8 बोसोरनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। हिन्जावसाखौ बुथारग्रा जाकिर आलम तालुकदारखौ रायजोफोरा हमनानै पुलिसनो गथायबाय होनना खौरां मोननाय जादों। बेंगालराव सासे बर' लाइमोननि जिउ खहा जादों। थैनाय लाइमोना कामपुरनि प्रितम बसुमतारी होनना मिथिनो मोन्दों। खामानिनिफ्राय फैफिननाय समावनो लामा जाब्रबथायाव जाथायथिलियावनो थैदों प्रितम बसुमतारीया। खौरां मोननाय बायदिब्ला प्रितमजों लोगोसे गुबुन सासे छत्तीसगढ़नि लाइमोनबो थैदों। जयन्त मल्ल बरुवा आरो हाग्रामा महिलारी बिथाङा मोनसे गेदेर सिन्डिकेटनि बाजार खुलिदों होननानै अखिल गगৈ बिथाङा गोख्रों रावजों फोरमायथिदों। आसामाव फैनाय दैफ्रोमबो दावदैनिफ्राय 3 राङै गुन्डा टेक्स लायो मन्थ्रि जयन्त मल्ल बिथां आरो हाग्रामा महिलारी बिथाङा होननानै फोरमायथिदों। जाउनाव 5 रांनि दावदैया आसामाव 8 आरो 10 राङाव जाफैयो होननानै फोरमायथिदों जेराव बाजेट जथुमायाव अखिल गगৈ बिथाङा गोख्रों रावजों बे बाथ्राखौ फोरमायथिदों। कक्राझार जिल्लानि फकिरग्राम पुलिस बिफाना आयेन बेरेखा फेग्रा मुवानि हेंथायै अपारेसन खालामनाय समाव गान्जा जगायनायनि दायाव मैया सासे सुबुंखौ हमनो हादों। पुलिस बिफाना हमजानाय सुबुंनिफ्राय 610 ग्राम गान्जाखौ जब्द खालामदों। सिक्रेट टिप अफनि सायाव बिथा खालामनानै अपारेसननि गेजेरजों पुलिसआ हमनो हादों होनना खौरां मोननाय जादों। फकिरग्राम बाजाराव गान्जा फालांगिरिया उदाङै गिदिंगासिनो दङमोन जेराव हमजानाय सुबुंखौ कक्राझार जिल्लानि फकिरग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय दिङागावनि थागिबि रुंसारि तकन नाथनि फिसाज्ला मनजित नाथ होननानै सिनायथि होदों। नलबारियाव दैमायाव दुगैबाय थानाय समावनो सानै लाइमोननि जिउ खहा जानांदों। नलबारि जिल्लानि बुरादिया दैमायाव दुगैनाय समाव सानै गथ'सानि जिउ खहा। जिउ गोमानाय सुबुंफोरखौ रुपम बर्मन आरो नयनमणि बर्मन होननानै सिनायथिनाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बे जाथाय जानाय समाव सानैबो सासे लोगोजों दुगैनो थाखाय दैमायाव थांदोंमोन। उनाव बिसोरनि गोथै सह'खौ दैमानिफ्राय बोखांनो हायो। BPF दोलोनि बानजायनायाव सोलिबाय थानाय बेसेन नाङालासे सामार कचिं एबा फोरोंथाय मावबादा मिरुआव दावबायना नायगिदिंदों आरो फरायसाफोरजों इन्टारेक्सन खालामदों सेन्ट्रेल इउथ BPF दोलोनि आफादगिरि रिन्जय बर' बिथाङा। बेबायदिनो मैया चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि साखाथियाव थानाय सान्तिपुर गोजौ फरायसालिनि फोरोंथाय मावबादायाव दावबायना फरायसाफोरजों गोबां बाथ्राफोरखौ सावरायदों। हाग्रामा महिलारी सारनि दैदेननायाव जोङो BTC-नि मोनबा जिल्ला बावहाय 160 कचिं सेन्टाराव फ्रि सामार कचिं बे हाबाफारिखौ लानाय जादों। आङो दिनै चिरां जिल्लायाव बेरायनानै नायगिदिंफैदों, स्टुडेन्टफोरजों इन्टारेक्सन खालामदों
आरो स्टुडेन्टफोरजों जोङो रायलायदों जे सामार कचिंखौ लानानै बोरै मोनदों, मा साबजेक्टखौ लानानै बिथांमोना दासिम माने फोरोंबाय थादों, बे गासै जिनिसफोरखौ मनिटरिं खालामनो थाखाय हाग्रामा सारनि दैदेननायाव जोङो 6टा टीम जानानै दिनैहाय माने चिरां जिल्लायाव फैदों आरो उद्देश्यआ बेनो जे जोंनि बिटिसि ओनसोलनि गथ'फ्रा जाहाथे सोलोंथाइयाव दावगानो हायो, फैबाय थानाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि एग्जामाव जाहाथे मोजां रिजाल्ट खालामनो हायो। दा सामार माने कचिं माने मोनाब्ला बिसोर मा जायो, गथ'फ्रा गामियाव ओरैनो थायो, लेखा फराया आरो गार्जेनफ्राबो बिसोरखौ माखासे एंगेज खालामना दोननो रोङा। दा बेनि थाखाय माने बेबायदि जोबोद माने गालाय गुजाय जानानै थायो, गथ'फ्रा माने टाइमखौ ओरैनो वेस्ट खालामो। दा जाहाथे टाइमा वेस्ट जाया, खारन मेट्रिक परिखा फैनो थाखाय 6-7 मासल' टाइम दंसै, हायार सेकेन्डारि फाइनाल लिरनो थाखाय 6-7 मासल' टाइम दङ। दा बेखौ साननानै हाग्रामा महिलारि सारा जोंनि बिटिसि ओनसोलनि सोलोंथाइ बिथिङाव जाहाथे जोंनि गथ'फोरखौ दावगाहोनो हायो, माने टप माने जानो हायो आसामनि मादाव, बिटिसिनि मादाव बेबायदि माने मोजां सोलोंथाइ होनो थाखाय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव माने सामार कचिं सेन्टार खुलिनानै बेबायदि गुबुन गुबुन साबजेक्टनि सायाव फोरोंनाय सोलिगासिनो दङ। जोङो सानदों बेबायदि खालामबाय थायोब्ला जोंनि गेजेराव गथ'फ्रा माने मोजां रिजाल्ट खालामनो हागोन, भबिष्यत जोंनि ओनसोलनिफ्रायबो टप 10 स्टुडेन्टफोर माने जोङो मोननो हागोन होनना जों सानदों आरो बाहाय आसामिस मिडियाम, बर' मिडियाम बयखौबो लानाय जादों आरो टिचारफ्राबो माने बिसोरो मोजां रोखोमनि फोरोंगासिनो दङ। जोङो बेखौनो दिनै माने चिरां जिल्ला हिसाबै इन्सपेक्सन खालामफैदों आरो नायफैदों आरो बिनि गेजेरावनो जोङो गोबां फरायसाफोरखौ बाहागो लाफानायखौ नुनो मोनदों, बैसोरखौ मा बुङो? आङो गार्जेनफोरखौ खावलायदों गथ'फोरखौ जाहाथे हाल मावनाय, माइ गायनायाव जाहाथे एंगेज खालामा, खारन क्लास 10नि गथ'फोरा बिराद सिरियास टाइम गैया, बिसोरो सानसेयाव खमब्लाबो 8 घन्टा 10 घन्टा 12 घन्टा बिसोर फरायनांगौ। कचिं क्लासाव फैयोबा एडिसनेल माखासे बिसोर नलेजखौ मोननो हागोन, माखासे साबजेक्टनि सायाव बिसोर आरोबाव बुजिनो थाखाय हाबावगोन, कनसेप्टआ क्लियार जागोन। दा बेनिखायनो गार्जेनफ्रा जाहाथे बिसोरखौ न'नि खामानि मावनायाव जाहाथे एंगेज खालामनानै दोना, माने गोबां स्टुडेन्टफ्रा जायगा जायगा खम जादों, बांसिन बर' मिडियामना खम जादों। दा बेनिखायनो आङो गार्जेनफोरखौ खावलायदों, नोंथांमोना गथ'फोरनि भबिष्यतनि खोथाखौ साननानै जाहाथे सामार कचिंआव जाहाथे फाथायहरो, जाहाथे गथ'फोरनि भबिष्यतआ मोजां जायो, बिसोरनि फिउचारा मोजां जायो। दा बेखौ आङो गार्जेनफोरखौ खावलायहरदों आरोखि, जाहाथे गार्जेनफ्रा सिनसियारलि गावनि गथ'फोरखौ लेखा फरायनायाव जाहाथे सुबिदा होयो, गोसो होयो, मानो फिउचारखौ दानांगोन नालाय बिसोर गथ'फ्रा। दा आङो बेखिनि खोथाखौ आङो जोंनि बिटिसि ओनसोलनि जायफोर स्टुडेन्टफ्रा क्लास 9-10 आव फरायगासिनो दङ, 11-12 आव फरायगासिनो दङ, बिथांमोननि गार्जेनफोरखौ आं खावलायहरदों आरोखि।